नै गोबां मानसिफोर फैगासिनो दङ बारे बोजोङै बरथि आं दैयाव बुहुद बोसोमावला आं थैया जिन्दगि थैया आं हाजार गोथौआनो जाथों दिनै दंफैयो आङो मावरिया हाजोआवहाय जिथुनाखि मावरिया हाजोआव बिराद गिदिर मावरिया बान्दो स्लुइस गेट जागासिनो दङ ओमफ्राय गरम बोथोरखाय एसे जास्ट दुगैनो होननानै फैबाय ओमफ्राय बेजों लोगोसे जों सोर फैदों आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों लाबोगोन ओरैहाय फिरफिलि गंसे फैबाय नोंसोरबो फैलायबावदोंसो बेयाव दाहाबहो दे उन्दैफोरखौ दा नैबेयावहाय पस्टार लिरनानै दोनखादों मावरिया बान्दो खुमुथिनिफ्राय डेन्जार एरिया होननानैहाय बेयावहाय माने हाबनानै दुगैलाबायनो मोना आरो उन्दैफ्राथ' बेयावहाय जिन्दागि हाबनानै दा दुगैखा ओरैबायदि गोथौखा नङाब्ला गोदोनानैहाय माने सेस जाखागोन आरोना थेवबो मानसिफ्रा दुगैलादों गिदिरफ्रा दावनो रोंनायफ्रा थेवबो माने बे दावनो रोंनायफ्राबो दुगैलाबायनानैहाय फेदला फेदलि दुगैनानै बोरैबा माबा मोनसे जायोब्ला रिस्कि जायो गावनो एसे साबधान जानाया मोजां आरो मानो होनना बुङोब्ला बेयावहाय मावरिया बान्दो खुमुथिनिफ्राय माने डेन्जार एरिया लिरनानै दोनखादों नै दा नोंथांमोना नायनानै लानो हागोन आरो आं दैयाव बुहुद बोसोमावला आं थैया जिन्दगि थैया आं हाजार गोथौआनो जाथों हाजार गोलाव जाथों आं सानस्रिनानैबाबो आं बोरियाव गाखोहैनो हागोन आदसा बुहुद बोसोमला हयले गैले ओमफ्राय दा मावखानायसो होनदों ना नों बाथौया मावनायसो आं नै ओरैहाय गोबां मानसिफोर दुगैनानै दं आरोना ओमफ्राय गथ'फोरखौहाय थुखैनो नाङालै बेयाव गथ'फोर हाबबाथाय गैले बेसेबांबा गोथौ मैदेर दोबैलायनाय गोथौ गोजा आरो इयो थारमाने बैयावहाय पस्टारावहाय दंखायो लिरनानै दोनखादों आं एसे नोंथांमोनहाय देखायनि ओरैहाय गोथौखा ओरैबायदि गोथौखा माने दायो बानायगासिनो दं नालाय बैनिफ्राय लानानै ओरै टप बैसिम आरो 54 ना बेसेबांबासिम दै गग्रा थागोननो बेयावहाय मावरिया बान्दो स्लुइस गेटआ बिदि आरो ओमफ्राय ओरैहाय नै दुगैगासिनो खटफोरा बङाइगावफोरा आदसा केनेकुवा लागिसे बङाइगावनिफ्राय फैदों आरो बिसोरबो नै बथल खाफालायदों नै गोदोजानो गिनानै बांद्राय गेजेराव दा थांलाय बिराद गोथौ बेयाव गास'नो मोननाय नङा दायो जोङो मावरिया हाजोनिफ्राय ओरै साहाथिंजाय थाइदिर दैसाजों दावखोगासिनो दङ लामा नै नायदो बरियाल' ग्रासलेन्ड बायदिल' नुयो फिलिंसानो आलादा जाखायो आरोना माबायाव फैबा मावरिया हाजोआव फैयोब्ला ओरैबायदि बार खोलो नै ओरै थाबाय दैसा नै ओमफ्राय बेयो जाहैबाय बैयावनो जाहैबाय मेगा सिटि भुटान जिथुनाखि गोदानै बानायगासिनो दङ बिराद गिदिर मेगा सिटि एयारपर्ट जागासिनो दङ दा बेयाव हाबलाबायनो मोना आरोना दा जों ओरै थांसिगोन नै बैयावनो दङ मोनसे ओरैबायदि एयार कन्डिसन दै जायखौ बुङो थाइदिर दैसा दैया खंनै जादों नै ओरैजों मोनसे ओमफ्राय ओरैजों मोनसे माने ओरैजोंनिफ्राय फैनाया एयार कन्डिसन बायदि गुसु आरो बेखौथ' नोंथांमोना सिगांनि भिडिअफ्रावबो नुखाबाय दा दिनैहाय बेखौनो गरम बोथोरजों लोगोसे एसे बेरायनो फैबावबाय आरो फाइनालि दायो मोनफैबाय थाइदिर दैसा नैबेयावनो थाइदिर दैसाया नैबेयो थाइदिर दैसा आरो ओरैबायदि एयार कन्डिसन गुसु दैया माने दायो बिराद खम नै माने अखा हाथाराखै जाहैबाय नालाय नायदो नै वा अयथासार गुसुखा नै डेन्जार गुसु मथा मथि थान्दा बरफनि दै बायदि आरो बियो बेयावल' मोजांलै ने सबसे बेस्ट बेयावल' दैया नै बरिया मा होनदों सबसे बेस्ट माबायदि मोनदों सार फार्स्ट टाइम फैदों हाजोनिफ्राय बोहैबोनाय दै बिराद गुसु बिथिं नाथाय नै बिथिं जोबोदनो गुदुंथार फार्स्ट टाइम फैदों बेवहाय मावरिया हाजोमोन ना बेवहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोना फैनो हागोन सिखिरि नुलाबायदों सिखिरिफोर बेवहाय जोबोदनो मोजां दङ नायनो जोबोद मोजां दासान्दि जेबो उसुबिदा गैया फैनोबो फैनो हागोन नायनो हागोन फैनानै दुस्थ'बां खालामलाबायनो नाङा आरोना दा गोबांथार दङ मानसिया ओरैहाय बरथिक दङनो आरो दा नायनि एसे ओमफ्राय दैया एसे खम जाथ'नानै दङ नै अखायानो बिराद खम नालाय बे बोसोराव दा बे हिसाबैनो खम जानानै दं आरो ओरै नै ब्रादारमोनबो जों ज' फैबाय आरो दिनैहाय नुबाय जोबोद मोजां सिखिरि दं नै नुबाय
ओरैहाय नै फंबायमोना बिनानावमोना ओंखाम जागासिनो दङ दायो फुरा बरथिक जानानै दं आरो ओरैहाय गोजौआवहाय बुंनानै दंजोबो जाहैदों मानसिफ्रानो नै ओरैहाय जाबायानो ओंखाम मा ओंख्रिजों जाखो आदा आलुजों दाउजों आच्छा औ नै ओरैहाय बिराद थान्दाथार नोंबो फैदों औ ओरैहाय जाबाय नै थान्दा ओरै जालाबाय नै हाब ओरै गोजौआवबो दंलांजोबो नामा मानसिया बरथिकल'खा ओरैहाय माने दैया बुंनानै दंजोबोनो आरो मानसिया जोंथ' आरो थांबाय थानो हाला बिराद गोलाव बियो नै फुरा बुंनानै दंजोबो आरो मानसियानो आमगुरि इंलिश स्कुल भेरि गुड ओमफ्राय ओरैहाय नै फुरा जागासिनो दं आरो गोबां मानसिफोर दङ Kap Bogera, Dazu? Kap Bogera? माउरिया हाज राम्रो छ अच्छा हाम्रो लागि बहुत राम्रो भयो माउरिया हाजको टिकटिकलाई बहुत राम्रो लागेको हाम्रो गुण अच्छा ठिक छ दायो थांफिनसिगोन जोङो ओरैहाय नै गोबां मानसिफोर फैगासिनो दङ बारे बोजोङै बरथिक ओमफ्राय नै जोंना गारियाव गाखोजोब्बाय थांफिननोसै आरो जों अयथासार मानसि जाबाय दायो नै गरम नालाय ओरैबायदि जायगाया माबायदि मोनबोखो सारालाय थिगानो दं बरिया ओरैहाय नै सासे ब्रादार ओरैबो दङ नै जोंना नुफेरै जायगायाव दिनै लाना फैबाय ब्रादारखौथ' निउसफ्राव नुबाय थाखायो ओमफ्राय जोंना ओरैहाय दंबावो सासे आइलेण्डनि जाहैबाय नोङो ने औ जोंनि आइलेण्ड जाहैबाय औ दुगैनो गियो होनदों नामा नों गोथौआव गियोलै आं सिगांसो गियामोन खनसे दैबानायाव गोजावनायनिफ्राय गियो आं अयथासार खेला गेलेजाया गोरोङाबो समाव मिस्टेक जायो मा होनदों गैयालाबो 500 मिटार बायदि गोजावदों आं दैया दैलामबारियावहाय थैयाखै दा थैनायालाय थैयाखैलै मबाइला थैदों इथ' सेन्स